बे खौरां मेलाव नुजाफैनाय जोंनि गासैबो खौरांगिरि नोंथांमोन दा जोङो इउपिपिएल बे सेन्ट्रेल अफिसनिफ्राय जों माखासे जे दा सोलिबाय थानाय जे जोंनि जे बिसायख'थि आसामनि बिसायख'थि बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय थियारि जादों। दा जोङो मिथिगौ जे बयबो जे आसामनि जे जोंनि जि एसेम्बलि इलेक्सन बे इलेक्सना दिनै जानो थांगासिनो दङ। दा फैगौ 9 एप्रिलाव बिनि भटआ जागोन। दा बिनिनो जोंनि गासैबो बियाबफ्राव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे 15टा 15टा जे जोंनि बियाब दङ एसेम्बलि बियाब बेवहाय जोंनि गासैबो इउपिपिएलनि जे केन्डिडेट बाहाय होनाय जादों आरो होनायल' नङा दिनै देरहासार जानो थाखाय बे 15 बियाबावबो देरहासार जानो थाखाय गासिबो साखाफारा जागासिनो दङ। दा जोङो भटार्सफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै जोङो बेनि गासैबो थियारि जानायनि हाबाफारिखौ लागासिनो दङ। दा जोङो मानो होनोब्ला देग्लायनि बे जि जोंनि जे आसामनि जे बे जोंनि एमएलए इलेक्सन बे इलेक्सना जोबोद जोंनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय गासैबो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिफोरनि थाखाय बे जोबोद गोनां जानानै फैदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जों नुबाय जे जोंनि बे बिटिसिआव जोंहा जे एनडिए सरकार दिनै सोलिगासिनो दङ जेराव दिनै बिपिएफ हान्जाया माने बांसिन माने एमसिएलए मोननानैब्लाबो सरकारखौ दानो हायाखिसै। दा दिनै बिजेपिजों लोगो लानानै बिसोर दा सरकारखौ दा जों सालायनायखौ जों नुदों। ओमफ्राय दा जोङो फैयै फैयै जों नुदों जाहैबाय हाग्रामा बिथांनि बुंनाय जे बे चिफनि बुंनाय रावजों जों रोखा जादों जे दिनै बिपिएफआबो दिनै मुंख'जायाखिसै दिनै एनडिए होननानैसो दिनै बर'नि जे राजखान्थि जोंनि बे बर' बिटिसिनि जे सरकार बेखौ एनडिए हिसाबैसो दिनै फुरायै मोनथिजानाय मोनबाय। दा बेनिखायनो जोङो बेखौ बयबो जोंनि जे बर' माहारिफोर ट्राइबेल माहारिफ्रा जों बेखौ जोङो सांग्रां जानाया गोनां जे जोङो दिनै मा जानो थांगासिनो दं बबेथिङै जों थांगासिनो दं। जोंनि बेवहाय मोननै पलिटिकेल हान्जा दं जेराव इउपिपिएल आरो बिपिएफ। दा जोङो रायजोफोरनिसिम जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे बबेथिङै दिनै रायजो राजाफ्रा बे देग्लायनि बे इलेक्सनाव सोरखौ जोङो सापर्ट होगोन। जों बिदिखौ नुबाय जे जेराव जोङो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव आरो बिटिसि सरकारा दिनै एनडिएजों जानानै दिनै गोबां दिनै थासारिखौ दिनै गुबुंले खालायदों, दावराव दावसि खालायदों, सान्थि गैयै खालायदों। दा दिनै बे जोङो थांनाय 5 बोसोराव जेराव जों सान्थिखौ जों मोन्दोंमोन, गोजोन मोनसे थासारिखौ मोन्दोंमोन, दिनै बे गोजोन थासारिखौ जोङो खोमानानै लानांगौ जानानै फैदों। दा बेनिखायनो जोङो दिनै बे बिटिसिआव जायखिजाया सरकारानो दिनै सालाया मानो जोङो नाथाय आसामाव दिनै जोङो जोंनि बे इउपिपिएलआ माने मोनसे सरकार दानानै सरकारजों थाफानानै मोनसे गोख्रों मोनसे सरकार दानायाव जों हेफाजाब होनानै जों मोनसे बे गोमालांनाय थासारि जोंनि असान्ति बे थासारि बिटिसि ओनसोलाव गोजोननाय गैयै दावराव दावसिखौ जोङो आरोबाव सान्थि गोजोनखौ लाबोफिननो थाखाय जों हास्थायदों। आरो बे जोंनि मोनसे गिदिर मोनसे थांखि आरो दा बे थांखिखौ जाफुंहोनोब्ला जोङो रायजो राजाफोरनि मोनसे हेफाजाब नांगौ। बेनि हेफाजाबानो जाहैबाय जे फैगौ जि 9 एप्रिलाव जानो गोनां जि भट बे भटआव ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै भट होनानै जे जोंनि 15 जे बियाबावबो जे 15टा जि कनस्टिटुवेन्सि बेवहाय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटफोरखौ देरहासार खालायथारनांगोन। आरो बाहेरावबो जोंहा 7 होनाय दङ आसामनि माखासे ओनसोलफ्राव बेवहायबो जों देरहानानै फैगोन होननानै जों सानदों। दा बेनिखायनो जों जुदि बांसिनै 12निफ्राय 13सो जुदि जोङो एमएलए देरहासार जानानै जुदि जोङो फैनो हायोब्ला जों आसामाव गोख्रों मोनसे सरकार दानायाव जों हेफाजाब होनो हागोन आरो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोफिननो हागोन। आरो गोबां जोंनि जे मावनो थालांनाय माखासे जोंनि बे ओनसोलनि जे जौगाथायनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिखौ आरो जोंनि जे देरबोबाय थानाय जे जोंनि जे जेनेरेसन दानि बे
जोहोलाव सिख्ला जे देरबोनाय लेखा गोरों गथ'फोरनि थाखाय जोङो मोजां मोनसे माने प्रजेक्ट बा सिमां लानानै जोङो बे सरकाराव फैयोब्ला जों मोनसे मोजां सिमां लानानै जोङो जोंनि बे देरबोनाय लेखा गोरों गथ'फोरनि थाखाय माबा मोनसे मोजां सुबिदाफोर जों बानायनो हानायनि मोनसे थांखि दङ आरो बेखौ जों मावफुंनो हाथारगोन। बेनिखायनो बेखौ आसा खालामनानै साफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर'ल' नङा गुबुन हारि माहारिफोरनिसिमबो खावलायनाय जे एबार जे जोंनि बे UPPL गासैबो केन्डिडेटफोरखौ देरहाहोथारनांगौ भट होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनो थाखाय साफ्रोमनिसिमबो खावलायनाय जाबाय। आंनि बुंथिनाया बेखिनियानो। हामबायसै।